गिबियावनो आंनि मोनसे आर'ज प्लिज टेल मी योर नेम एन्ड एड्रेस आंनि मुङा निजोरा बसुमतारी गामि बर' बाजार सरखारनि जोबोद खाफाल गोनां निजोरा न'खर नों जोंनि न'खरखौ माबोरै खाफाल गोनां होनखो माने जोंनि न'खरनि अबस्थाया बारा मोजां जिखुनु खाफाल गोनां बुंनांगोन निजोरा मानोना धोन दौलत थाबाल' माबाबो खाफाल गोनां जाया सुखि गोजोन न'खर थाब्लासो खाफाल गोनां जायो जोंहाबो न'खराव आइ आफा आरो आं बिसोर फिसाज्ला थेंक इउ क्लासनि समाबो जानोसै जाग्रोगोना सिगां मटरखौबा थिग समनिखौ मोनफैदोंना मोनफैयाखै बेखायनो साइकेल गंसे बायना होनो थिनबाय आङो खोमाखौनो लाया सामफ्रामबो सोरबा एखे समावनो सफैबाय थायोलै एखनबा लोगोफोरजों जों थांनानै जिरिबो जानो हागौना बेयाव एसे मावना नायखानो माथो नों ब्रुं ब्रुंसो जाबायलै माखौ ब्रुं ब्रुं जाखो नोंस्रालाय एसेयावनो एसे ए सफैबाय आहा बेखौनो मा एफाबां मोनाबोखो नंदों लोगोफोरनाव हाबबोदों आं बेयावनो एसे गोबाव जादों आथिं आखाइफ्रा सुनानै खामानिफ्रा स्रां स्रां मावदो दे बिनाबाथाय खामानि थिननाया दाबसेनिफ्रायनो फैस्लाबनोनो होआ नों सिरिथा सानसे थाल्ला बेसे लुखुर लाखुर मावबावनो आंलाय बेथिं फिसा नों दा मानो लेट जानानै फैगासिनो दङ ना गुबुन माबाफोर लामा लादों नोंफ्राय नोंखौ नुयो रागा जोंदों न' बांनि खामानिफोरखौ एसे नायस'जानो लुबैदों अखौहाय लोगोफोरजों एसे बेरायनायाव गोबाव जाबाय मा खालामनो लोगोफोरनि ब्रा लेंनायखौथ' आं नागारनो हाया नंनायाथ' नंगौ फिसा नाथाय न'खरखौबोथ' एसे नायनांगोन मालायनि फिसा लानानै मावनाय नोमफ्राय हारसिं हास्लाबजोबा अखौहाय दानि गोदान मुगानि मानसिया गोदान गियाननि फुंखा होसोयो आरो नोंसिनिया मावै दाङै ग्रें ग्रें रायजो जालाय नोंनो गासिखौबो नायनांगोन फिसा नोंनि अनगा जोंहालाय सोरथो दंबावो अखौहाय दिनैफ्राय गासिबो जाजोबगोन सिन्था खालामनाङा ना औ सावा थिंफ्रियाबो गलाङोब्लाथ' जों साफा जासिगोन मा राहाबाव जोंथ' सानैजों बेबायदि नुलायबाय थानाय नंलिया बे थेफासालिया उन्दुखोना थिंफ्रि
आंसो आं नोंनि होलोखो दरजाखौ नोंजों मोनसे खामानि दं मिथिनो आंहाथ' गलांनोसैलै जों सानैजों एफा मोजां मोनलायनाया माबोरै जाबावनांगौ जाखो बेनोथ'हाय आदा होनोखो जों सानैजों मोजां मोननायाव साफा फारफा जायोब्ला दाखालि आयंआ देग्लाय बोसोरसेखौ लाखिबावनो होन्दोंमोन नंगौ नामा बिदिबा आंखौबो लाखिबावब्ला आंबो थाफिनसैलै थिंख्रि नाथाय जों सानैनि मोजां मोनलायनायखौ रावनोबो खिन्थानाङा दे आदा आं बे थेफा फाग्लाखौनो जि गियोहाय ओरैनोबा बुंसनबोग्राखा बेखौ नों जेबो जिंगा दासै थिंख्रि बेखौ आं बुरखायनानै दोनो दे थिंख्रि आंनाजोहाय हामा मालाय न'आव सुवा सुथि जायो ज' थांसै निजिरा नोंसिनि न'आ लामानिफ्राय बेसेबां गोजान जायो सोनाब ना सानजानि लामाया हाबलाङो नों जोंनि गामियाव थांफेराखैब्ला माबोरै मिथिनांगौ जाखो आरो बबेखौ थि खालायनो आं नोंनो खोन्थानांगौ जाखो हा आं सानदों नाजागोन जे निजिरामोननि गामिया एबा मटर लामानिफ्राय बेसे गोजान जायो बायदि बायदि अके बुंनोसै मटर लामानिफ्राय सानजाहा 100 मिटारसो हाबलांना मोनसे दत'खा मोनगोन बे दत'खाया आदै गप्तानि न' ओमफ्राय बिनि सेराव आयं लाख्रानि न' ओमफ्राय बिनि सेरजों दोंसे लामा थाङो ओमफ्राय बिनि आरोबाव 50 मिटारसो हाबलांना मोनसे फुख्रि मोनगोन ओमफ्राय बे फुख्रिनि खना लामाजों मोनसे लामा दं ओमफ्राय बे लामाजों थांनानै मोनसे बाटामनि न' नुहुरगोन बेरा बाटामनि न' ओमफ्राय बेनो जोंनि बिदिबालाय गोजानानो जायो होनबालाय मटर लामानिफ्राय जाय हक गोसोआव थायाबाबो डायरियाव आखिना दोनसै आं थांसै जोंहा न'आव गोबां खामानि थायो आरो दा आइयाबो लामा नायगासिनो दं बे माने सोराव हाख'थारा थांगोन ना नै हनै माबा थाबथाबाय मोजां गान जावजाखो हा नै निजालाय फा थांदोंनो माथो नुथारा न'आवलाय कलेजाव थांनायानो दाबो सफैयाखै एखनबा मोनालायबोयोआनोलाय आयु मा सोरबाथोर आलाय बालाय थांखो फैखो सोरबा सानफ्रामबो बिदि जाबाय थायो थांलाय फैलाय हा टाउनफ्राव दोनहरबानो जाबायना माजों दोनहैनोसै जानोबो आन्थ' जायो थाखा फैसाबो गैया बिफाखौ ओंखायनो साइकेल गंसे बायनानै होनो थिनबाय आङो खामानिफोर मावबा ओरैनो थाब सफैयो खोमा होननानै खोथाखौनो मानिया फिसा हिनजावफोरखौलाय मानोथो बाल नङा होमबा खामानि मावनो नांखागौ देनां माखौबा बिलाइबा जा नोङो माखौबा खामानिखौ नोङो बेनोथ'हाय सोरबाफोर मानसि मोजां मोनोबा गोरजियासो लाखिगौ आं देनां मालायनाव थांबा आखायानो बायथानसैहाय आंहा आरो जायै जायैलाय मानो गोरजा लाखिबानांगौबा जा बिजामादैफोर अफिसार मोनबा बेदर ग्रोन ग्रोन जानांगौ नङा माथो बाल नङाबा माथो बाल जावजा बाय फाग्लिफोर माखौ सावरायलायबाय थाखो सानजौलाय लांबाय माबार थोरदोहाय दाबो खामानि दङ बेसेबां दंबायो एसेल'सै ना हानो Kali bos, baru semua orang sama sama Bagus kita आंहा मिथिखाथारगौ समा जायाखै होननानै नोंसोरना आग्रां लिंग्रोग्राया मा मिथियो सोर साला नोंनो आरां बुंग्राया खम जायगा लिंग्रोग्राया है जाम्बा टाइम जायैखौ जायै बुङाबा माथो सोर लिंग्रोआ दाना दाया आं फिसाफिन नागिरदों नोङो
नोंखौ रसा लोंनायावसो मोनगोन आं औ नोंसोरखौ नोगोराव नांलायनोसो लाबोदों माबा दा बासखौसो मोननाय नङा निजोरा गोसोआ मा सानो बेबो बुंस' हाया नाथाय मानोबा नोंजोंल' थाबाय थानो हास्थायो जों बिदि लोगो हमलायनाय गुबुन रेस्टुरेन्टफ्राव हाबनाय बेफोर खोथाखौ नोंसिनि आइ आफामोनहा मिथिबा जोबोद दुखु मोनगोन ओरैनो जोंनि आइ आफामोनहा आंखौ जोबोद खस्थ'यै फोरोंनाय मैयाबा एसे गोबाव जानायावनो आइ आफामोनहा गेंरें गुंरें जादों जोंनि आइयाबो आं गोबाव जानायावहाय आंखौ बुंदोंमोन निजोरा नाथाय थेवबो गोसोआ नोंखौल'सो मानोबा मोननो हास्थायदों बिदिब्ला दैथुन मोनसे खामानि मावदिनि नों मानिगोनथ' मानिगोन निजोरा आं नोंनि बाथ्राखौ आइनि सिगाङाव बुंसै नोंबो आंनि बाथ्राखौ नोंनि आइनि सिगाङाव बुंदो अब्ला जोंनि मोजां मोननायाव जेबो फाराग थानाय नङा जागोन निजोरा नाथाय मोनसे बाथ्रा आइ आफाया नोंखौ गनाया आं बेखौ मिथिया आं नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोनबाय बेखौ माब्लाबा फैमाल खालामनो हाया आं नोंनि मोजां मोननायखौ जोबोद गोथारै नाजावबाय दैथुन नाथाय थारैनो नों आंनि बे जोनोमनि थैस' थांस' जिउ मोनसेनि अराय जिउनि लोगोआरि जावलांगोन जिउनि दिङाखौ नोंनो बै थाहैयो नों आंनि बे जोनोमनि थैस' थांस' जिउ मोनसेनि अराय जिउनि लोगोआरि जावलांगोन जिउनि दिङाखौ नोंनो बै थाहैयो
खेबस'दा खामथों सोरजिलु गसाया सिबिगोन नों इसोरखौ गोजों आलारि लानानै अराय सम जोनोम जोनोम थांस' जिउ मोनसेनि सुना गोरोबफैदो आंनि बे फैलाव गोरबोआ दुंब्रु सोलेरजों फेफैदो दाजासै नों आसुं आबुं दानायसै नों लाजिस्लु नोजोरजों नों आंनि बे जोनोमनि थैस' थांस' जिउ मोनसेनि अराय जिउनि लोगोआरि जावलांगोन जिउनि दिनाखौ नोंनो बै थानोयै होयै नोंथांमोना एसेबां बेलासियावबो खोनायाव आंनि जेबो गोरोन्थि गैया फैसा लाखौ मैगंखौ संनानै
Ai đi, ôn tâm. Ai đây? Tôi cả mấy ai đây? Sao là chỉ có mình ai đây? 저 지부자분 되니 손잡으시랴. 아니, 만 총그단 받으시는 게 아니고 저기 판이 통모이자 가발비 바로 골라비. 아이다, 온당당. tôi gạt liên ai đây? Vì xem một lần đi bút thằng em bút. Ai đây? Ê bà, 이거 뭔가? 사람 비니 그래 손큰 거나. 양은 뭐 씨발 뭐 하고 오네 비니. 만 손든 탈라 몰라리 뭐. 씨발 손든 나 몰라 봐 손클려 분네. 아이다. 어머, 맞아 한번 실래. बिसोरो आं नोंसोर लामा हगारियावहाय बेखौ जानानै बिनि मोदोम नांगौ बेखौनो आं बुंबाय बुदों बिसोरो नोंसोर सोरबाय बिसोरलाय मानसिफोरालाय सोर बिसोर आं मिथिया बे सिख्ला सोरलाय जों गामि खाथि खाथिनि माबा सोमोन्दोथ' जानो हागौ बे सिख्लाजों सार माने जानाया जेबो जाया माने जों सानैजों मोजाङै मिथिलायो बाबु माने जों सानैजों निजिरा आंखौहाय माबाफोर गोरोन्थिसिम बुंनो हागोन बिदिब्ला बेथ' मोनसे खामानि मावदों नों मानिगोनथ' मानिगोन निजिरा आं नोंनि बाथ्राखौ आइनि सिगाङाव बुंसै नोंबो आंनि बाथ्राखौ नोंनि आइनि सिगाङाव बुंदो अब्ला जोंनि मोजां मोननायाव जेबो फाराग थानाय नङा जागोन निजिरा नाथाय आइ आफाया गनाया आं बेखौ मिथिया माबा फैनानै न' सिङाव सिरि होलांखो बारा गोजाखाय एसे मेंनाय मोननायखौ उन्दुग्लांदां साहाफोर लोंनो नामा सिमफ्रिखौ फुदुंनो थिनहरसां नांलाय दासान्दि आङो नोंनि गोसोखौ बेङा नुगासिनो दं मा जादों नों आइ आं मा जादों जेबो जायाखैथ' नङा नों आंखौ फोलानो नाजादों दाखालि आं बुंनाय रावखौसो दुखु मोनदों नामा फिसा बिमानि सिगाङाव दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ बुङाबा सोरनि सिगाङावथ' बुंनो नों जोंनि न'खरनि इयुननि रैखागिरि जों नोंनि बेबादिखौ लुबैया आंनि गोसोआव जेबो जायाखै आइ माने आं फंसे बाथ्रा नोंनि सिगाङाव बुंनो सानदोंमोन बुं मा बाथ्रा हानायमानि जोङो सुफुंनो नाजागोन माने आं सासे सिख्लाखौ मोजां मोनबाय बियो कलेजावनो फरायो नङा होमबा येस कारेक्ट मम नों थिग बाथ्राखौनो साननांदों आं बे बाथ्राखौ नोंनो बुंनो सानगासिनो दंमोन आइ सोरखौबा मोजां मोननाय सोरखौबा फसायनाय बेयो गेदेर बाथ्रा नङा बेखौ बाहायलायनो रोंनायासो गेदेर बाथ्रा देनायसै बुंनायसै सोरखौ पसन्द जादों नों आं बुंनायखौ गोनो गोथो जानाय नङाथ' आइ जाया पसन्दबाथ' पसन्दानो जाबाय मानो जानो बर' बाजारनि आइ मुङा निजिरा जोंनि कलेजाव फरायो देग्लाय एस फार्स्ट इयार न'खरालाय माबादि दोनो मोनसे बाथ्रा दैथुन नोंथाङा बे ओनसोलनि बयजोंबो मानिजानाय सासे सुबुं बिनि मान सन्मानखौ नायनानै आगान सुरनाया गाहाम जों सानैजों जेसेबां हायो गोरोबलायनानै खामानि मावनो नाजागोन नों गनायगोन ना आइ आंलाय मा बुंनो फिसा नोंसिनि मोजाङानो जोंनिबो मोजां नोंसोर सानैजों मोजाङै गोरोबलायनानै रायजो जाबानो जाबाय आइ बिमा हा बहा थांना गोदो थाहैनायखोब्रा बेला